हटेल बिल्डिंग को देखायना बेनो बिल्डिंगा आं मिथियाव फैनो हायाखिसै बिराद दुखु मोनबाय आङो गावखौनो गाव थारमाने आङो बड'लेण्डनि मोनसे मास गेदारिं जादोंमोन ना क'क्राझाराव बेयाव थांदों आं दाबो नै जेवारिफ्रानो जों नुगायाखै नायनायदो गाखोनायदो ओरै फै नायनायनि Madam Hospital Consensus equipped room है doctor room recovery ward वो ये Madam Hospital क'क्राझार माबा सेरफांगुरिनि मेसिना उन्दै दोनो गगा मोननायफोरखौ दोनो दिनै गोदान बेखेवदों दिनै 24 तारिख 25 तारिख लाइट दङ उन्दैफोरखौ दोनो आरो बेयावनो बिराद मोजां जाबाय सेरफांगुरियाव जोंनि लकेलावनो बेफोरबायदि फेसिलिटिस दङ स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं देखायलांजोबनि गासिखौबो जोंनि लकेलावनो बेबायदि हस्पिटाल फैनानै बिराद गोजोननाय मोनबाय आरोना दा नोंथांमोना माब्ला सेरफांगुरि खाथियावनो आर्मि ट्रेनिं सेन्टार खाथियाव नायनानै बिल्डिंखौ हल बिल्डिंखौ नायनि नैबे मा अबजारभेसन रुम नो बे नै हुइल चेयारबो दङ गासिबो दंजोबो नै अक्सिजेन गासिबो नै मा नांगौ दंजोबो गासिबो नै बेसिन टेसिन दंजोबो टयलेटफ्रा टयलेटआ दाबो एसे कनस्ट्राक्सन दंबावो एसेबाव साफा खालामनांगौ दंबावो हुइल चेयारफ्रानो सेरफांगुरिनि बेयो मडेल हस्पिटाल नैबे मा रुम बानायगोन दाबो जाथ'जोबाखै गासिबो क्लियार जाजोबाखै आरो दिनै जास्ट बेखेवबाय अबजारभेसन होनानै डिलिभारि रुम नै नायदो नै माइन'रिटि नै नायदो गासिबो दंजोबो नै बेफोरबायदि मोननानै लकेलाव आरो मा नांबावगौ लकेलाव गोजौआव गाखोलांनानै फैदो
गोजौआव गाखोलांनो फै फै वेटिं रुम बियो गोजौआवबो दं नै फार्स्ट फ्ल'र आरो टयलेटआबो वेटिं रुम नै टयलेटफ्राबो बिराद मोजां गासिबो बेखायनो आं नार्स स्टेशन वेटिं रुम डक्टर्स रुम पाब्लिक रुम नैबे बेनि अपोजिटआव बे फार्स्ट फ्ल'र जाहैबाय आरोना फार्स्ट फ्ल'र डक्टर टयलेट जेनेरेल वार्ड फिमेल कम्बल मोनगोन पिल' मोनगोन नै गासिबो लकेलाव इउटुब भिडिअ खालामनो आं औ हगारनांगौ एसे माबानांगौ ना औ जेनेरेल वार्ड फिमेल मेल पिल' दङ गासिबो दंजोबो आरो फेसिलिटिसफ्रा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 जागोन आरो ना बेयाव बेडआ गावबागाव टेबोल दङ ड्रयार दङ नै ड्रयार दंजोबो दिनैसो बेखेवनानै थांदों नै आं सफैस्लाबाखै मास गेदारिंआव थांदोंमोन आङो मास गेदारिंआव थांदों दा बेनि थाखायनो आं सफैस्लाबाखै सरि मिटिंखौ देखायनो हायाखिसै आङो बाथरुम फायखानाफ्राबो बिराद मोजां नै बेसिन टेसिन दंजोबो नै बाथरुम दङ बाथरुमाबो नै टयलेट एन्ड बाथरुम सेकेन्ड फ्ल'राव थांनो थ' सेकेन्ड फ्ल'राव मथा-मथि बहुद दं आरोना न'आवबो नार्सफोर ड्रेस खालामना खोमा बाथरुमसो फार्स्ट फ्ल'र दङ माने फार्स्ट फ्ल'र ओमफ्राय ग्राउन्ड फ्ल'र बे मोननैल' दङ फै फै नोङो ट्रलिबो लांला गारि खारखोफैगोन ट्रलिबो लांला क'क्राझार थाखि बेसे बाल ना ट्रलि वास laundry
माने ग्राउन्ड फ्लोर ओमफ्राय फार्स्ट फ्लोर मोनसेल'खा माने एकथालाल' आरोना बिल्डिङा आंथ' नायाखैना दिनैसो फार्स्ट फैदों आं डाइरेक्ट खोनानानै फैदों आं थ' नायलांनि आरो बेयाव इलेक्ट्रिसिटि पावार साप्लाइनि आरोना बे बुस्थुआ गासैबो टयलेट मेल टयलेट फिमेलनि गाहायाव ग्राउन्ड फ्लोरनि आरो बे गासिबो आइसोलेटेड वार्ड मेल आइसोलेटेड वार्ड फिमेल दा बानायजोबाखै बेखौ बहुत मोजां क'क्राझारनिफ्राय बहुत साबसिन কেতিয়াৰ পৰা ডক্টৰ আহিব ইয়াত কালিৰ পৰা দে বহুত ধুনীয়া হৈছে জোদা गाबोननिफ्रायनो फैगोन माइन'रिटि डक्टर्स रुम गाबोननिफ्रायनो फैगोन माबाफोरा रायजोनि डक्टरफोरा गाबोननिफ्रायनो फैगोन जाहैबाय गाबोन 26 नभेम्बर 2019 ओइदिनखालिनिफ्रायनो फैगोन आरो डक्टरफोरा हा थ' नोंथांमोना डक्टर्स रुम एक्सरे रूम ना itu एक्सरे रूमाव नै बहुत दुनिया ग्राउन्ड फ्लोरावनो दङ बियो एक्सरे रूमा फै हाबो बिल्डिं मोनसेयाव थाहैनि